खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 फेब्रुवारि 2022 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों फाबिनलांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङैनो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। जेरावबो देरहासारगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो बयनिबो थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसार जानो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो दोनथुमनोबो हागोन। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव दिनै गोजोनै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोगो आरो गोथों साननाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआ जोबोर गोजोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो खाबु मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन देहायाबो मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन लिरनाय आरो फरायनायाव दिनै जोबोर आखा फाखा जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन जेरावबो गोजोनै थानो हागोन गोबां लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव दिनै गोगो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोनि बोलोआ बांगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजाजोबगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय अब्लाबो खहा खालामनो हानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन जेरावबो देरहासार जागोन गोसोनि साननायफोरखौ फोरमायनोबो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन
सोरबाया थगायनो नाजागोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो देबोर नांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोदान आरो गोग्गो खामानि मावनो रोंगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहायाबो मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।